नोंथांमोना नाहरनो हागोन बेवहाय माने सेमि सार्कलनि बानायदों आरो स्टेजनि डिजाइनखौहाय नै दानिया बे फुराना मा होनो हाग्रामा सारामानो बेयाव थायोमोन सिगां बेनि रुममोन आरोखि सिगां गोदो अफिस बेफोरबा मा ना बेखौ बाहायाखिसैमोन ना मा जाखो माथो बिदि मैलाजोब खुलुमबाय लोगोफोर भिडिअखौ जागायदों गारि सिंनिफ्राय जोङो थांगासिनो दङ बिटिसि सेक्रेटारियेट BTCLA बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल लेजिस्लेटिभ एसेम्बलि हाउस बेयाव जों थांगासिनो दं बेवहाय माने अथ टेकिं सेरेमनि माने समायखिरा लानाय हाबाफारि जानो थांगासिनो दं गोदान गभर्नमेन्ट फर्म खालामनो थाखाय गारिखौ सालायदों जोङो प्रकाश बसुमतारी लोगो आदा मिथु बर' आदा अनसुला फैबाय कारिगाव जेराव नोंथांमोना नुनो मोनगोन हाबजेननाय गेट नै येस दा बेबायदिनो जों नैबे गेटजों हाबबाय दा क'क्राझाराव थांनानै नोंथांमोननो आपडेट होनो नाजानि प्रिपेरेसन एबा थामथिमा माबायदि सोलिनानै दङ माबायदि जानो थांगासिनो दं बे हाबाफारिया माने नैबारनि गोदान गभर्नमेन्ट फर्मेशननि जेनाखि हाबाफारि बेबायदिनो थांगासिनो दं नैबे लामाया एसे वारबाय सिगांथ' बिराद माने बेयाव स्पिड ब्रेकारफोर गोजामोन सुइजारलेण्ड माने कि दादा होननाय मेथाइ जेखौ लानानै बानायलायनाय जादोंमोन दा बेवहाय स्पिड ब्रेकारफ्राथ' गैले दानिया जों हाबनि अथ टेकिं सेरेमनिनि इनचार्ज मोननाय अनारेबल सार श्रीजुत देरहासात गय दा बिथांखौ जोङो लोगो हमफैग्रोबाय मानो होनब्ला बिथांनिफ्रायसो जों माखासे खोथाफोरखौ डिटेल्सखौ मोनगोन बे फैगौ हाबाफारिनि थाखाय येस लोगोफोर अब्ला एन्ट्रि जाबाय नै सेक्रेटारियेट नै येस बयबो सिनायखासिगौ होमब्ला जों एन्ट्रि जाबाय प्रिपेरेसना ओरै जागासिनो दङ ओरै आगदाजोंहाय माने लामानि खोलाजों ओरैहाय ओमफ्राय नै बेवहाय बेबायदि दङ आरो दङ बिराद गिदिर इन्डियान फ्लेग दङ नै बेवहाय नै बिराद गोजौ थिखां दोननाय येस प्रिपेरेसना जागासिनो दं ओरै लाना ओरै गिदिंसै येस बेनि मोखांनि फारङा बिराद मोजां नायदोनै ओमफ्राय बेखौ मोनायावसो मोजां नुयै जानो हागौ नै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल लेजिस्लेटिभ एसेम्बलि बावैसो देरहानाय दतमा बियाबनि सार प्रकाश बसुमतारीखौ लोगो हमबावबाय आरो जोङो बेवहाय लोगो मोननायखाय माने गोजोननाय बावबाय बरायबाय सारखौबो बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोननो नैबे सेक्रेटारियेटनि अफिस सिंनि कम्पाउन्ड थासारिखौ एसे दिन्थिनो नाजानि लोगोफोर दे जोङो हाबलांनानै नोंथांमोननो खिन्थानि दसे दे ओरै माबा ब्लक ए ब्लक बि एसेम्बलि हाउस जा हायो औ ओरैहाय नै बेबायदि दा बेयो माने माबा जानानै दं फांसन जानानै गैथ'वा जेन'बा जेब्ला सरकार दागोन बिनि उनावसो बे फांसन जाफिनगोन दा फांसन जाथ'वाखै नै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल लेजिस्लेटिभ एसेम्बलि बेखौनो बुङो सर्टआव BTCLA अब्ला हाबबोबाय सिङावहाय एसे नायलाबायनो गासैखौबोथ' दिन्थिनो हानाय नङा बिराद गिदिर बिल्डिं बिराद गोबां खथाफोर दङ दा सोरगिदिं बेबायदि दंफां बारि दङ ओरैहाय सोरगिदिं दंफां बारि जोब आरो ओरैहाय ओरै बिबार बारि माबारि बेलाय दा बेनो मोनसे समायनायजों डिजाइन आर'नाइजों दा सोरगिदिं बेबायदियानोसै आरो माखासे बेबायदिनो बिबारफोर दं नै मा बिबार सोर सिनायो कमेन्ट खालाम लोगोफोर नै बिराद मोजां नुदों बे ओमफ्राय नै बेफोरबायदिथ' दंबायानो थायो नैबे जाहैबाय लेजिस्लेटिभ एसेम्बलि हाउस ओमफ्राय हरै उनजों दङ जाहैबाय ब्लक ए ब्लक बि होननाय माने अफिसफोर आरो बेयावहाय माने ओरैहाय MCLA EMफोर जिरायग्रा आरो अफिस स्टाफ सेक्रेटारियेट अफिसनि स्टाफफोर जिरायग्रा नै बेवहाय ब्लक ए ब्लक बि दं बेवहाय थांनो नाजानि लोगोफोर दे येस मोजां नुदों दा लोगोफोर नै जायगाखौ येस ओमफ्राय ब्लक ए बियो नैबो मा दं नैबो नायनो हागोन एसे भेटेनारि डिपार्टमेन्ट दा भेटेनारि डायरि डिपार्टमेन्ट नै रुम नाम्बार A39 बेफोरबायदि आलदा बेवहाय माने माबा होनाय दं आरो मिथिहोनाय दङ बेवहाय नै जेन'बा रुम नाम्बार A41 अर्बान डिपार्टमेन्ट लेबार वेलफेयार डिपार्टमेन्ट सिनेमा एन्ड थियेटार कालचार बेफोरबायदि बायदि नायहैनि सिङावहाय लोगोफोर दे दाथ' फांसन जाथ'वाखै नालाय अफिसियेलि दा बे हिसाबै जों एसे हाबला खालामनानै नोंथांमोननो दिन्थिनो नाजानि लोगोफोर येस स' बड'लेण्ड सेक्रेटारियेट ब्लक ए बेवहाय एन्ट्रि येस नैबे जाहैबाय नै फेस रिकगनिशन डिभाइस आरो बियो अथेन्टिकेशननि माबा एटेन्डेन्स बायदिसिनाफोरनि जानो हागौ बियो
दा बेखौ जों मोजां मिथिले ओमफ्राय ओरै फोसाबगासिनो दङ नै साफा खालामगासिनो बेलाय बे जाहैबाय फार्स्ट फ्ल'र दे फार्स्ट फ्ल'र बियो नै नाजानि लिफा जायोना जाया येस दा ग्राउन्ड फ्ल'राव दं येस फै लिफ्ट गाखोनायनि फै 5% गाखोनो हायो नै खेबसेयाव 340 kg थिखांनो हायो Plus system. Yes, number 3 third story Now we're floor 3. floor 3 yes number 4 Number 3 floor. नों सिगां फैबायना फैयाखैमोन इयाव ओइ BVIP सरखार दानायावसो फैदो बिनि उनाव खनसे फैदों दा ए फैदोंब्लाबो खामानि जायाखै आयौ मा खननै दा माथो बेल दामखो yes Close. open yes मोनफैबाय जों थर्ड फ्ल'र जायखिया आलदा संनाय नैबे PNRD डिपार्टमेन्ट मोननाय ओमफ्राय नैबे रुम नाम्बार A56 एबा मा VVIP very important पर्सननि रुममोन आरो बे लबि 1 नायनि अके बेबायदि ओमफ्राय बे जाहैबाय बिसिनामोन ड्रेस लाथ'ग्रा जाहैबाय जेन'बा फुल एयार कन्डिसन स' बे जाहैबाय सेक्रेटारियेटनि VVIP रुम आरो बियो ओमफ्राय बेबायदि गेदेमाफोरनि मा होनो सावगारिफोर दं आरो बे मा होनदों आदा बे डायरिया BTR गभर्नमेन्ट BTR ओमफ्राय बे मा BTC गभ जाफिनसिगोन एबार BTR बबेजों बियो गभ जायो खिन्थु माबायाथ' BTCआसो गभखा खिन्थु BTDआ गभ नङा BTDआ एरियासो खिन्थु BTCआसो गभ फैबाय नै कनफारेन्स हल बेखौथ' नांगौ बे बिराद इम्पर्टेन्ट जायगा बियो VVIP लबि 2 दा बेबायदि लबियानो बा 213 मोनसे दं मिथिथ'ले जों ओमफ्राय बेबायदि जिरायथ'ग्रा दंमोन जाहैबाय नै जिरायनानै नेग्रा वेटिं रुम ना मा होननांगोन खिन्थु बेयावथ' VIP फोरल'सो जिरायनाय बेथ' माबानि नर्माल पाब्लिकनि नङा VIP फोरनि वेटिं रुममोन आरो बे मोनसे रुम दिन्थिबावनि नोंथांमोननो रुम नाम्बार A48 जेन'बा ओमफ्राय नैबे फिसा मिथिं जाग्रा रुम खथा दानिया बे फुराना मा होनो हाग्रामा सारामानो बेयाव थायोमोन सिगां बेनि रुममोन आरोखि सिगां गोदो अफिस हाग्रामा सारनि रुममोन जाहैबाय बियो हाग्रामा सारनि रुम ओमफ्राय बेफोरबा मा ना बेखौ बाहायाखिसैमोन ना मा जाखो माथो बिदि मैलाजोब बेखौ बाहायाखिसैमोनदां नै बे अबस्था এইটো ইউজ কৰা নাছিল নেকি ৰুমটো কি আছিল ওপৰত ওপৰত কাৰ্পেট মানে সায়াव आरोबाव কাৰ্পেট উডেন ফ্লোর লগাবো এতিয়া আচ্ছা কার্পেট দंमोन आरोखि এনে এটো শিৱৰ ৰুম শিৱ সাৰৰ ৰুম পুराना শিৱৰ আছিল এতিয়াও হ'ব গেলাও এতে হ'ব মানে এবাरबो শিৱ सारा ইয়াव जिरायफिनगोन जाहैबाय बेखौ उडन फ्लोर बानायसिगोन सायाव उडन फ्लोर दंफांनि होसिगोन आरो सायावहाय नै बानायगासिनो दं एटु किमान दिन লাগিব आरो एटु आमी 4 तारिखआव हेन्डओभार দিব লাগিব 4 तारिखआव हेन्डओभार जों ओरै थाबायलांग्रा जि दङ नै ओरैहाय मा होनो इदिखौहाय ओइ इदि थाबायलांग्राखौ मा होनोमोनलाय ओभार ब्रिज ना माथो थै नङा थैद नङा ओरै थांग्रा माबा दङ नै करिडर बायदि आरो बे करिडरजोंलाय ओरै थाबायलांनानै जइन जाहैग्रा एसेम्बलि हाउस येस एसेम्बलि हाउस हाबफैबाय आरो ब्लक बी ओरै जाहैबाय ब्लक ए ओरै जाहैबाय ब्लक बी नैबाव ओमफ्राय बै जाहैबाय मोखांनि एसेम्बलि हाउस इउ आर बिजि आङो माने खौरां बानायदों नैबे बी ब्लकआ फ्राय गासिबो अफिसारफोरनि आरो बे सेक्रेटारियेटनि बा प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि स्टाफनि बिदि जानांगौ ओरैहाय नै ओरैहाय जेनेबा रुमफोरा बेबायदि नै येस चलो साफा खालामगासिनो दङ थिगैनो दं बेनिफ्राय नैबे एसेम्बलि हाउस बे एसेम्बलि हाउसआ बन्द'नो बेयाव जों हाबथ'नो मोननाय नंलिया येस दा फाटा फाटि मोजाङै प्रिपेरेसन जागासिनो दङ
बिराद मोजाङैहाय प्रिपेरेसन खालामबाय थादों 5 तारिखनि थाखाय ओमफ्राय नैबे मा पार्किं एरिया ना मा जाखोलाय नैबेवहाय मा होनो गारिफोर दं थारमाने बेफोर गारिखौ जायफोरखौ माने BTC सेक्रेटारियेटआव बाहायदोंमोन बेखौ माने गभर्नमेन्ट सोलायोब्ला फ्राय माने गोजाम गारिखौहाय अक्सनाव हगारो जाहैबाय बेबायदि उनाव तारिख होयोब्ला जायफ्रा गोसो फैनो हागोनदां अक्सनावबो बे अपेन अक्सन ना आदा अपेन आच्छा बे एरिया जाहैबाय प्रग्राम जागोन एरिया बैजों जाहैबाय जौसां ओरै जाहैबाय पेन्डेल बायदि बायदि पाब्लिकफोरनि थाखाय दा खामानिया ओरैबायदि दाम दुम सोलिगासिनो दं आरो नैबे जाहैबाय मेन स्टेज मेन जौसां जेराव गिदिर गोलावफोर जिरायगोन आलासिफोर आरो देरहानायफोर जों गाखोनायनि जौसाङाव नैबे एक्सुवेलि नैबे पार्मानेन्ट मोनसे जौसां दंखायो आरो ना औ बेयावनो लुदेरदों नैबे पार्मानेन्ट नैबे सिमेन्टनिखा कनक्रिट ओमफ्राय बे बेल' हानि आरो सायाव जाबदेरबाय नैबे जाहैबाय नै कालाराबो माने पार्टि फ्लेगनि कालारजों बानायदों आरो नै बेबायदि ओमफ्राय नैबेवहाय मोसानाय मानाय दिन्थिफुंनाय जासिगोन आरो नैबे स्टेजनि ओरै मोखाङाव बेबो मोनसे सेकेन्ड स्टेज होनजाबाय ओमफ्राय ओरै गोलाव दंबावो नै ओरै ओमफ्राय नैबे जाहैबाय ओरैहाय मेन पेन्डेल जिरायग्रा ओमफ्राय साइडजोंबो नैबेबायदि लुदेरबावदों नै साइडजोंहाय आगदा आगखि ओरैबो नै बिराद गिदिर गोलाव आरो बैलाय गेट ना हनै बेबायदि दा नैबेवहाय नायगासिनो दं माबायदि जागोन जाया बबेयाव मा खालामगोन बेफोरबायदि प्लेनिं सोलिबाय थादों जानो हागौ नैबेयावहाय फ्लेगा इन्डियान फ्लेगा बिराद मोजां बिरबाय नै बार बारगासिनो दङ नालाय दा बिहाइन्ड द स्टेजनि उनाव दङ जाहैबाय ओरैहाय नैबेवहाय VVIP नि रुम थाग्रा ओमफ्राय बेजों लोगोसे वाशरुम टयलेटबो थाफागोन जाहैबाय ओरैहाय नै ओरैहाय बियो नैबे मेन स्टेज जाबाय दा ओमफ्राय स्टेजनि उनाव ओरैहाय नै बेबायदि आरो नैबेवहाय बानायदों जाहैबाय VVIP फोरनि माने चिफ मिनिस्टारनि आरो गभर्नरनि खथा बेवहाय जिरायथ'ग्रा नै बेजोंहाय दा बे कमप्लिट जायाखै नालाय बेखौ मोजाङै फिनिशिं खालामगोन बे गासैबो होथेजागोन मोजाङैहाय साजायजागोन आरो बेफोरो नै ओरैहाय बेखौ बानायगासिनो दं बे जाहैबाय बिहाइन्ड ओमफ्राय नैबेवहाय जेनाखि मेन जेनाखि पेन्डेल एबा रायजो राजाफोरनि थाग्रा जायगा बे जाहैबाय माने मिनिमाम खमावनो 12,000 जन मानसि जिरायनायनि केपासिटिखौ बानायदों जाहैबाय स' लोगोफोर बेबायदि हाबाफारिया जानो थांगासिनो दं नैबे BTC नि गोदान गभर्नमेन्टनि अथ टेकिं सेरेमनि जागोन 5th of October बेनिफ्राय स्टेजनि ओरैहाय राइट साइडआव नैबो जागोन पार्किं नैबो फोसाबगासिनो दं माने स्टेज खाथिसिम फैनांगोन नालाय VVIP पार्किं बेयावहाय गभर्नरनि चिफ मिनिस्टारनि ओमफ्राय चिफ सारनि हाग्रामा सारमोननि बेयाव माने पार्किं एरिया आरो बियो नै ओमफ्राय बै उनजों नुनाय माखासे न'फ्रा बे जाहैबाय EM क्वार्टारमोन दा बे इनकमप्लिट जानानै थादोंमोन जाहैबाय एबार कन्टिनिउ खालामफिनना नायनोसै बेजों नै माखासे हाजेनबायमोन आरो नै 5 तारिख अक्ट'बर खालि जोंनि BPF नि आफादगिरि हाग्रामा महिलारि सारा BTC नि चिफ हिसाबै समायखिरा लागोन आरो बे समायखिरा लानाय हाबाफारिनि थाखाय जोङो फुल सुइम एकदम प्रिपारेसन जों खालामगासिनो दं दा बे हाबाफारियावनो जोंनि आसामनि मानजाथाव गभर्नर बिथाङा गाहाय आलासि महरै नुजाफैगोन आरो जोंनि आसामनि मानिजाथाव गाहाय मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा साराबो बेवहाय स्पेसियेल गेस्ट हिसाबै बिथाङा बाहागो लाफैगोन आरो जोङो दा धाम धुम जिथुनाखि प्रिपारेसन बे प्रिपारेसनखौ जोङो अखा बांखाब्लाबो जोङो फुल माने प्रिपारेसनाव जोङो दङ आरो जोङो 5 तारिखनि सिगां 4 तारिख मोनाखालि जोङो गासैबो प्रिपारेसनखौ हगारना होगोन आरो 5 तारिखआव जोंनि BTC नि चिफ
हाग्रामा महिलारि सारा समायखिराखौ लागोन। बे समायखिरा लानायनि थाखाय उदां मोनसे अपेन फिल्डआव खालामनो नागिरदों बेहाय गोबां रायजो राजा बाहागो लागोन बेसेबांसो रायजो राजाया बाहागो लागोन? दा बेवहाय जोङो ओरैनो दा 20,000 सिटिं केपासिटिखौ जों खालामगासिनो दं आरो ओरैनो गासै जोंनि एक्सपेक्टेसना माने 25+ बाराद्राय माने बोथोराबो एसेबां मोजां नङा हिसाबै आरो फुजाबो सोलिगासिनो दं बे फुजा बोथोराव फेस्टिभ मोनसे मुडआव जाहाथे जोङो थेलेबलेब्लाबो मोजाङैनो जाक जमगैनो जाहाथे जोङो बे हाबाफारिखौ मावफुंलांनो हायो बेनि थाखाय जों दा प्रिपारेसन आरोखि 25,000+। सार बे हाबाफारियावनो बर'नि माखासे माहारियारि आफादफोर दङ बेनिफ्राय सोरबादिखौबा माबेबा बे आफादखौहाय होनाय जादों? जोङो आसामनि गासैबो पलिटिकेल पार्टि आरो जोंनि जेसेबां ससियेल अर्गेनाइजेसनफोर दं स्टुडेन्ट अर्गेनाइजेसनफोर दं गासैखौबो जोङो लेंहरगोन सोरबा फैयो फैया बेजों खोथा गैया जायखिजाया जोंनिफ्राय निमन्त्रना थाबाय गासैबो दल संगठन आरो स्टुडेन्ट अर्गेनाइजेसन ससियेल अर्गेनाइजेसन गासैबो खावलायनायखौ बिथांमोना मोनहैगोन बेखिनि। स' बेबायदि जायफोरा माने फैनो गोसो नोंथांमोना फैनो हागोन जाहैबाय माने बे अपेन इनभिटेसन होननानै बुंदों माबानिफ्राय मा होनो BVIP नि हाइकामान्डनिफ्राय दा ओरैबो नै बेबायदिया सोलिगासिनो दं खाथिनिफ्राय नायला बेबायदि बेनिफ्राय नैबेवहाय गोलाव मोनसे न' लुदों नै बियो बे जाहैबाय VIP फोरनि डाइनिं हल जाहैबाय बियो 2000 जन केपासिटिनि थाखाय बानायखाबाय जाहैबाय इयाव नैबेलाय नैबे न'आ गोलावनो बे डाइनिं हल दे नोंथांमोना नाहरनो हागोन बेवहाय माने सेमि सार्कलनि बानायदों आरो स्टेजनि डिजाइनखौहाय नै माने ओरै देमग्लायनाय आरो गल हाफ सार्कल आरो बेलाय बेनिफ्राय ओरैहाय जि हौरै मोनसे BTC सेक्रेटारियेटनि सिङाव हौरैहाय फोथार दङ बेवहाय VIP पार्किं जागोन बेनिफ्राय पाब्लिकनि पार्किंआ जाहैबाय ग्रिनफिल्डआवनो लोगोफोर दे ग्रिनफिल्डआव पार्किं बेनिफ्राय दा जों थांफिनायसै गारिया नै अखाबो हाहांबाय बेक ओंखारबाय जोङो।